खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, बिर सिलागां बसुमतारीनि खुंगा 25थि रुंसारि सान फालिदों। गोदानै लुफुंनाय मुंख्लं खाम्फाखौ बेखेवदों प्रमद बर'आ। बिएलटिनि गायसनगिरि चेयारमेन बिर सिलागां बसुमतारीनि दिनै 25थि रुंसारि सान एबा थैनाय सान। गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बायदि देग्लायबो बिर सिलागां बसुमतारीनि मुंख्लं खाम्फा सामलाय आफादनि बानजायनायाव 28 जुनखौ बंसिगाव गामियाव थानाय सिलागां बसुमतारीनि मांखरसालियाव फुंबिलियाव फालियो। बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबांथार बिहोमा जगायबोनाय, आखायाव हाथियार लानानै मोनथायनि थाखाय दावहा नांबोनाय बिएलटिनि गोख्रों दैदेनगिरि सिलागां बसुमतारीया 1990 मायथाइनि दिनैनि गोथार सानाव गोब्राब लोमजाना जिउ गोमायो। बिथांनि बिहोमाफोरखौ गोसोखांदों बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर'आ। बंसिगाव थानाय सिलागांनि मांखरसालियाव बिबारजों मानबावो। बिथांनि अनजालि बिसि रमनि बसुमतारीजों बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर', जायगानि एमएलए लरेन्स सिस्लाजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। एबसुनि बानजायनायाव जिल्ला इउपिएससि अरियेन्टेसन हाबाफारि लानाया दिनै 4थि सानाव आगान होबाय। थिखानाय खालार बायदियैनो दिनै उदालगुरि जिल्लानिखौ उदालगुरि फरायसालिमानि न'यंआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि डक्टर पि उदय प्रबीणआ। एबसुआ लानाय इउपिएससि अरियेन्टेसननि सायाव थांखि आरो नोजोरफोरखौ गुवारै फोरमायनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि मानवगिरि मुर्शिद दिपेन बर'आ। दिनैनि उदालगुरि जिल्लानि इउपिएससि अरियेन्टेसन हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुजों हांख्रायनानै लाबोजानाय दिल्ली बेकन आइएएस एकाडेमिनि बिथोनगिरि मुर्शिद जितेन्द्र कुमारआ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा फरायसाफोरा बोरैहाय इउपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हागोन बेनि सायाव गोथौवै आरो गुवारै बिबुंथि लाखियो। बर' हारिनि गथ'फोरखौ लानानै एबसुआ बेबायदि इउपिएससि अरियेन्टेसन लानाया जोबोद गोग्गाथाव आरो बोसोरफ्रोमबो एबसुआ फरायसाफोरनो इउपिएससि अरियेन्टेसन होनाया बर' हारिनिल' नङा, हादोरनि थाखायबो बिहोमा होदों होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। दैबानानि अनसुंथाइ महरै सेडली बियामनि एमएलए जयन्त बसुमतारीया दिनै गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि थाखाय गिबि मन्थ्रिनि आखायाव 1,25,000 रांनि चेक गथायदों। गुबुन फारसे बिपिएफनि साथाम एमएलए रबिराम नार्जारी, दुर्गा दास बर' आरो सरन बर' बिथांमोनाबो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव दानसेनि बेथनखौ अनसुंथाइ होदों। दिनै आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्मनि नुजाथिनायाव बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, इएम नीलज स्वरगयारी, उदालगुरि डिसि सार्कल अफिसारफोरखौ लाफानानै उदालगुरि जिल्लानि रैखाथि बादाफोराव थांनानै सलार लाहैनायजों लोगोसे आबाद फोथार, जाम्फै दंग', लामा दालां खुरखावनाय, बायनायफोरखौ नायदिंहैयो आरो थासारिनि मोजां गाज्रि खौरां लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नवजित नार्जारीखौ मिरु एबसुआ मानबावना बरायदों। जिटिभिनि डिआइडि लिटिल मास्टार 2022 सिजन 5 नि देरहासार जानाय नवजित नार्जारीखौ मिरु एबसुआ बरायनाय आरो मानबावनाय हाबाफारिखौ मिरु एबसुआ मेहेरगोनाङै खुंफुंदों। दिनै 28 जुन 2022 अक्ट'आव मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि जथाय बानजायनायाव डिआइडि लिटिल मास्टार 2022 सिजन 5 आव देरहासार जानाय नवजित नार्जारीखौ मोनसे मेहेरगोनां बरायनाय आरो मानबावनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला गेलेमु आफादनि इनड'र स्टेडियामाव मानबावनाय जायो। बर' हारिनि सिनायथिखौ हायुङारि थाखोआव सिनायथि होनानै गेवलांसार होनायनि थाखाय गोग्गानाय आरो गोजोननायजों बरायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नवजित नार्जारीखौ मानबावनाय जायो। हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसु आरो जिल्लानि गुबुन गुबुन दखरा एबसुजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन हारि माहारिनि माहारियारि आफाद, समाजारि आफाद, धोरोमारि आफाद, राजखान्थि आफाद, क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसा हान्जा, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गुबुन गुबुन हस्टेलनि फरायसाफोर, क्लाब, एनजिअ आरो गुबुन गुबुन सुबुंफोराबो गोसो गोथारै बरायनाय जायो। हाबाफारियाव नवजित नार्जारीनि बिफा मुर्शि उपेन बर', बिमा मुर्शिमा उनु नार्जारी आरो नवजित नार्जारीनि मास्टार थरायना देबिका माजि बिथांमोनखौबो बरायनाय जायो। मख'जाथावदि दिनैनि बरायनाय आरो मानबावनाय हाबाफारियाव इउपिपिएल हान्जाया नोगोद 1 लाख रां होनानै मानबावनाय जायो आरो लोगोसे बिटिआर सरकारा 2022 मायथाइनि जोहोलाव नीलचर ब्रह्म बान्थाखौ नवजित नार्जारीनो मानबावनाय जागोन आरो बान्थाजों लोगोसे नोगोद 3 लाख रां होनाय जागोन होननानै बिटिआरनि इएम मुर्शिद रन्जित बसुमतारी बिथाङा फोसावो। बरायनाय आरो मानबावनाय हाबाफारियाव डिआइडि लिटिल मास्टार 2022 सिजन 5 नि देरहासार जानाय नवजित नार्जारीया गावनि समायना मोसानायजों बयखौबो गोजोनग्लाय होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।